खुलुमबाय देबजित क्लासेसआव नोंथांमोनखौ दिनै फिन खेबसेबाव बरायो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ जों दिनै मेथ्स आयदानि गोदान मोनसे आयदानि सोमोन्दै जों नायगोन बेवहाय बे जाहैबाय टाइम एन्ड वर्क गोसोआव लाखि मा टाइम एन्ड वर्क जाय मोनफ्रोमबो एग्जामाव जों नुनो मोनो बेखौ मोनसेबाबो कुइसन थायो बेवहाय पार्सेन्टेजनि मोनसे जों क्लियार खालामबाय फार्स्ट वाननिफ्राय आप टु जों मोनबासिम बेवहाय पार्ट हाबनानै दङ आरोबाव खालामगोन जों बेवहाय पार्सेन्टेजनि सोमोन्दै तो बेनि सोमोन्दै जों बेवहाय नायनायनि सिगाङाव टाइम एन्ड वर्कखौ जों बेवहाय दिनै क्लियार खालामगोन ग्रेड 3 4 टेट आसाम पुलिस गासैयावबो फैयो बेफोरबायदि कुइसना बे जाहैबाय जोंनि पार्ट 1 कुइसन तो जों बेवहाय स्टार्ट खालामनायनि सिगाङाव आं दिनै नोंथांमोनखौ मोनसे गोदान जिनिस बेवहाय इन्ट्रड्यूस खालामनानै होनो लुबैगोन आरो बे जाहैबाय जों जा नोंथांमोनखौ एप्सनि सोमोन्दै बुंबाय थादोंमोन बै एप्सआ दिनै लन्च जाबाय नोंथांमोना गुगल प्ले स्टोराव थांनानै बेखौ डाउनलोड खालामनानै लानो हासिगोन आरो गासै क्लासखौ नोंथांमोना बेयावहायनो मोनगोन जेसेबांखिनि पीडीएफ दङ नोट्स दङ गासैखौबो नोंथांमोना बेयावहाय थांनानै लानो हागोन आरो बेनि थाखाय नोंथांमोना फार्स्ट अफ अल गुगल प्ले स्टोराव थांनानै नोंथांमोना डेबजिट क्लासेसनि मुङाव नोंथांमोना बेखौ सार्च खालामनो हागोन आदारवाइज आं डिस्क्रिप्शन बक्सआव लिंकखौ होनानै दोनगोन आरो बेवहाय थांनानै लिंकनि थ्रुयै नोंथांमोना डाइरेक्ट बेखौ इनस्टल खालामबाय थां नोंथांमोननि थाखायल' बानायदों बेखौ तो बेवहाय डेबजिट क्लासेस एप्सखौ डाउनलोड खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबादि मोनसे पेज नुगोन आरो फार्स्टआव नोंथांमोना बेखौ फार्स्ट पेजखौ बेबायदि मोनगोन नोंथांमोना तो बेवहाय नोंथांमोना यूज एनादर मेथड बेखौ नोंथांमोना थुबानो जाबाय बेवहाय ओके तो बेखौ थुनायनि उनाव नोंथांमोना बेबादि सेकेन्ड पेज मोनसे अपसन मोनसे मोनगोन बेवहाय नोंथांमोना गावसोरनि मबाइल नाम्बारखौ होनांगोन मबाइल नाम्बारखौ होनानै बेबादि नोंथांमोना प्रसिड सेक्युरलियाव बेवहाय क्लिक खालामनानै हो बे जाहैबाय थार्ड स्टेप जागोन जोंहा तो थार्ड स्टेपआ बे जागोन बेनि उनावहाय बे थार्ड स्टेपआव ओटीपी फैगोन नोंथांनियाव ओटीपी फैनानै नोंथांखौ फोर्थ स्टेपआव नोंथांखौ बिगोन बेवहाय नोंथांनि नामखौ बिगोन आरो बेवहाय नोंथांनि जीमेल आईडीखौ बिगोन बेवहाय गोसोआव लाखि तो बे जीमेल आईडी आरो नोंथांनि मुं बे मोननै आईडीखौ फोर्थ स्टेपआव बिगोन फिफ्थ स्टेपआव नोंथांमोना नैबे पेजखौ नुगोन ओके फिफ्थ स्टेपआव नोंथांमोना नैबे पेजखौ नुगोन बेवहाय एडीआरई थामहिनबा आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ओके बेबो लाखिनानै दोनदो जों बेखौ बेनि उनावहाय दङ जोंहा आसाम पुलिसनि कोर्स बेवहाय दासान्दि मोननै कोर्सखौ जों बानायनानै दोनदों नोंथांमोना बेवहाय जा आसाम पुलिसनि प्रिभियास इयर क्वेश्चन पेपर एडीआरई प्रिभियास इयर क्वेश्चन पेपर गासैखौबो नोंथांमोनखौ बेवहायनो होनाय जागोन नोंथांमोना बेवहाय थांनानै लानो हागोन तो आसाम पुलिसनि पेजआव नोंथांमोना खेबसे थुनानै हो फिफ्थ स्टेपआव सिक्स स्टेपआव नोंथांमोना जुदि एडीआरई नांगौ एडीआरईआव थुनानै हो आसाम पुलिसनि पेजआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना सिक्स स्टेपआव नोंथांमोना बे पेजखौ नुगोन जायनि फिसखौ आं नोंथांमोनखौ बारे बारे बुंबाय थादोंमोन अनलि 499 रुपिसल' लाखिनानै दोननाय जादोंमोन बेवहाय तो नोंथांमोना बेवहाय थांनानै नेक्स्ट स्टेपआव जाहैगोन नोंथांमोना बेबादि मोनसे पेज फैबावगोन तो बे पेजआव थांनानै नोंथांमोना बेवहाय डाइरेक्ट बाय खालामहैनो हागोन ओके तो बे बाय खालामनायनि सिगाङाव नोंथांमोना नेक्स्ट स्टेपआव आरोबाव मोनबावगोन बेवहाय नोंथांमोननि नाम नोंथांमोननि एड्रेस नोंथांमोननि डिस्ट्रिक्ट नोंथांमोननि स्टेटखौ आसाम जागोन नङा होमबा बेवहाय गावसोरनि पिन कोड मबाइल नाम्बार बेखौ सेभ खालामनानै नोंथांमोना बेबादि नेक्स्टआव बेबादि मोनसे स्टेप नुगोन तो बेवहाय नोंथांमोना फोन पे पेटीएम गुगल पे ओके कार्ड यूपीआई नेट बेंकिं वालेट जायखि जाया जिनिसजों नोंथांमोना बेवहाय पेमेन्टखौ खालामनो हागोन आरो जीएसटी जों बेयो 512 जाहैयो क्लियार जादों बेसिम तो मायबाफोर जुदि बुजि मोना थायोब्ला जोंनि कन्टेक्ट नाम्बार हेल्पलाइन नाम्बार 9387273818 बे नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन बेनि गासै डिटेलखौ हरनाय जागोन जों तो बेवहाय फुल जों जितुनिकि कोर्स बेखौ इनक्लुड खालामनाय जादों बेयाव थाखो पार्ट वाइज जों खालामनाय जादों मेथ्सखौ ए टु जेड खालामनानै होनाय जादों कारण इउट्यूबाव बेखिनि जिनिसखौ होनो हानाया मान सम्भव नङा जों मोनसे फिसा एमाउन्टआव बेखौ लाखिदों जाहाथे बयनिबो थाखाय बेयो हेल्पफुल जायो तो बेसिम क्लियार जादों बयबो थांनानै बेखौ एसे नायहैबानो जाबाय डाउनलोड खालामना लाहैबानो जाबाय तो दिनै जों क्लासखौ स्टार्ट खालामनोसै आरो बे जाहैबाय जोंहा टाइम एन्ड वर्कमोन तो बेबादि नोंथांमोना पेज नुगोन बेवहाय तो टाइम एन्ड वर्कखौ जों नायनोसै टाइम एन्ड वर्कआव भेरि भेरि इम्पर्टेन्ट गोसोआव लाखि एग्जाम पार्पसनि थाखाय एकदम इजि वेआव आं खालामनानै होनो नाजागोन बेखौ तो जेबो टेनसन दाला जास्ट भिडिअखौ फल' खालामलांबाय था नोंथांमोना जुदि एसे माबाफोर जुदि आरोबाव मा टपिक नांगौ एबा मा आयदा नांगौ नोंथांमोननो मानि कोर्स नांगौ नोंथांमोननो जास्ट कमेन्ट खालाम अब्लानो जागोन क्लियार ओके तो टाइम एन्ड वर्कआव जों फार्स्ट अफ अल जों नायलांनि टाइम एन्ड वर्क ओके जे ए नाम बुंदों ए सासे मानसिनि नामखौनो होनबाय जेनेबा ए कैन डू ए पिस ऑफ वर्क इन 20 days
थामहिनबा ए आनो मोनसे खामानिखौ जायखिजाया मोनसे खामानिखौ 20 दिनाव खामानिखौ मावनो हायो बियो बेनि उनाव बुंबाय जे बी कैन डू द सेम वर्क आरोबाव सासे मानसिनि मुं दङ बी कैन डू द सेम वर्क इन 30 days बेखौ नाम बुंदों मा नाम बुंदों कुइसना दे स्टार्ट द वर्क टुगेदार बिसोर सानैया खामानिखौ जयै मावदों गोसोआव लाखि कुइसननि जिथुनिखि मा होनना बुङो बेवहाय सोंनायनि कन्डिशन बे कन्डिशनखौ नोंथांमोना गोसोआव लाखिलां जे एसे नोजोर होबानो जाबाय दे स्टार्टेड थामहिनबा ए आरो बी सानै मानसिया बै खामानिखौ जयै मावदों होननानै बुंदों बेयाव अब्ला इन हाउ मेनि डेज बेसेबां सानाव मा नामदों बै वर्कआ बै खामानिया विल बी कमप्लिटेड माने कमप्लिट जागोन माने फोजोबनो हागोन बिसोर सानै मानसिया ए आरो बी आ जयै सानबेसेयाव बै खामानिखौ फोजोबनो हागोन होननानै बुंदों बेयाव तो सिम्पली गोसोआव लाखि बेवहाय जेब्ला बेबादि सिर्फ माने बेबादि डेजआव माने सानाव बेखौ खामानिखौ मावनायनि कन्डिशन लाखियोब्ला एबा होयोब्ला नोंथांमोना सिम्पली गोसोआव लाखियो फार्स्ट अफ अल तो ए आ सानबेसेयाव ओके तो आं बेखौ एक्चुअली एक मिनिट ओके नाय तो ए आ जोंहा मा खालामदों खै दिनाव फोजोबदों नामदों 20 days बेसेङाव 20 daysआव नङा होमबा आरो बी आ सानबेसेयाव फोजोबदों होननानै बुंदों क्लियार जादों ना 30 days गोसोआव लाखि बे मोननैया क्लियार जानायनि उनाव नोंथांमोना जास्ट सिम्पली गोसोआव लाखि जेसेबांखिनि मानसि होयो ए होयो बी होयो सी होयो डी होयो खोथा गैया जास्ट बे मोननै अनजिमानि नोंथांमोना मा ला बेवहाय एलसीएम गोसोआव लाखि मा आं मा नामदों एलसीएम मा लानो दां एलसीएम मानि ए आरो बी नि थामहिनबा ए आरो बी मानसि मोननैनि एलसीएम लला बेवहाय ओके दुसासा लानो दां बेवहाय नोंथांमोनखौ दुसासा होनना बुङो एलसीएम खौ नङा होमबा तो एलसीएम लानायनि माबाया माबायदिमोन जोंहा ए निया बेसेबांनो 20 आरो बी निया बेसेबां जोंहा 30 तो 2 जों खेबसे थांबाय 0 आरो खेबसे थांबाय माजों बेयो 1 बे बेसेबांजों थाङो 15 गोसोआव लाखि तो 2 बेसेबां नांगोन बेयो 5 15 आ थांलिया अब्ला बे मा फैगोन 15 आनो फैगोन क्लियार जादों बेसिम तो 3 जों मा खालामो बेवहाय 5 आथ' थाङा ओके बे बा थाङो 5 जों क्लियार तो बेनि उनावहाय 5 जों से क्लियार जादों जों बेफोर जुदि एलसीएम दिहुननाय दुसासा दिहुननाय बेफोरखौ जों आवगायावनो उन्दै क्लासावनो जों खालामबोदों बयहाबो गोसोआव दङ जानो हागौ आरो गोसोआव गैयाब्लाबो जों बेनिफ्राय क्लियार खालामनानै होनाय जादों तो 2 into 2 बेसेबां जायो जोंहा 2 into नोंथांमोना गोसोआव लाखि 2 into 3 into 5 into 1 into 1 बेखौबो लिराबाबो जागोन 1 into 1 लिरबाय जों अब्लाबो 60 क्लियार तो बिसोरनि जिथुनिखि एलसीएम बे एलसीएमा बेसेबां जादों होनना बुंदों 60 नङा होमबा बिसोरनि जिथुनिखि एलसीएम जाहैबाय बेसेबां ओंखारबाय बेवहाय 60 एलसीएम खौ फार्स्ट स्टेपआ मा ए आरो बी नि सोर सानबेसे मावदों बेखौ दिहुनना लाबाय बेनि उनावहाय सेकेन्ड स्टेपआ जाहैगोन जोंहा बिसोरनि एलसीएम खौ ओके तो बे एलसीएम खौ दिहुननायनि उनावहाय दानिया बेखौ नोंथांमोना मोनथिनानै लानो हागोन जेनेबा सपोज बे जाहैबाय जोंहा टोटेल वर्कआ ओके बे मा जाहैबाय टोटेल वर्क माने गासै खामानिया गोसोआव लाखि टोटेल वर्कआ बे जाहैबाय गासै खामानिया क्लियार जादों बेयो ओके तो बेनि उनावहाय बेयो मा जाहैबाय जोंहा सान तारमाने डेज ए आरो बी आ खैदिन मावनो हादों नङा होमबा तो बेसिम क्लियार बेनि उनावहाय जोंहा नेक्स्ट सेकेन्ड स्टेपआ जाहैबाय एफिसियेन्सि दिहुननाय थामहिनबा एफिसियेन्सि होनना बुङो बेखौ थामहिनबा बेयो मा खेमता तारमाने ए आ सानबेसे खामानि मावनो हायो बी आ सानबेसे खामानि मावनो हायो तो बेखौ दिहुननांगौ जों तो दानिया सिम्पल मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि बे मोननै नाम्बारजों मा खालाम जास्ट सिम्पली राननानै हो सपोज ए नि थाखाय 60 डिवाइडेड बाय मा जागोन 20 ओके 0 आरो 0 कैंसिल 2 जों 6 जों राननाय थांबा बेसेबां थाङो 3 थामहिनबा 3 मोनबाय अब्ला जों बेवहाय मा होनना लिरनो हायो 3 होनना लिरनो हायो 3 आव बेनिफ्राय फैगो 20 आरो 60 खौ जास्ट राननानैल' हो अब्लानो मा जागोन बे टोटेल वर्क थामहिनबा 60 सानाव खामानि मावनो गोनाङा सरि 60 सानाव एक्चुअली 60 टा खामानिखौ ओके बे 60 टा खामानिखौ बिनो मा होबाय 20 दिन टाइम होबाय ए मानसिनो आरो बे सानसेयाव खैथा खामानि मावनो हागोन पार डे 3 खामानि मावनो हागोन तारमाने मोनथाम खामानि फोजोबनो हागोन बियो क्लियार जादों बेसिम तो बेनि उनावहाय
जों आरोबाव b निखौ दिहुननानै लादो b ओके b आ जाहैबाय 60 एके बेबो गाहायाव मा फैगोन 30 0 0 3 बेसेबां जागोन बेयो 2 that means 2 अब्ला बेवहाय बेसेबां फैखो होनना बुंदों 2 सिम्पल क्लियार जाबाय बिसिम जोंहा ओके तो बेनिफ्राय ओंखारबोदों जाबाय तामाने जों सिम्पली मा खालामनांगोन नेक्स्टआव बे मोननै अनजिमाखौ दाजाबनानैल' हो बेसेबां मोनगोन 3 दाजाब 2 बयबोथ' दाजाबनायखौ रोंखायो नङा होमबा बेखौ फोरोंबाय थानो दरकार गैया 5 क्लियार जादों बेसिम तो दानिया कुइसननि कन्डिशनखौ बे लिरनायनि जिथुनाखि सर्ट मेथड बेखौ गोसोआव लाखि नोंथांमोना जे ए आ 20 डेज थामहिनबा ए मानसिनो 20 सान होनाय जादों तामाने 20 दिन टाइम होदों ए मानसिनो बिनि आखायाव खैथा खामानि दङ होनना बुंदों 60 टा खामानि दङ बिनि आखायाव खैथा खामानि दङ 60 टा खामानि दङ अब्ला बे सानसेयाव खैथा खामानि फोजोबनो नांगोन बिदिब्ला मोनथाम खामानि फोजोबनांगोन सिम्पल खोथा 2 सानजाब 3 6 लाथिख' जाबाय 60 क्लियार जादों अब्ला बि मानसिनो खै दिन होनाय जादों टोटेल बिनो 30 सान होनाय जादों ओके बे 30 साना मा जादों बिसोरनि 30 सानखौ मा होबाय बिनिनो गासै जिथुनिखि खामानि मावनो गोनां बे जाहैबाय 60 नङा होमबा 60 टा खामानि बिहाबो दङ अब्ला बिनोथ' 30 दिन होनाय जादोंमोन अब्ला सानसेयाव बिहा खैथा खामानि जोबगोन होनना बुंदों मोननै खामानि फोजोबनो हागोन बियो क्लियार कुइसना जाहैबाय ए आरो बि आ सानैबो बे खामानिखौ मावनो खै दिन नांगोन होनना बुंदों तो ए आरो बि आ सानसेयाव अब्ला ए आ सानसेयाव मोनथाम खामानि फोजोबनो हायो बि आ सानसेयाव मोननै खामानि होयो ओके अब्ला बिसोरनि दाजाब गासैखौ सोंदो 3 दाजाब 2 बा जाहैबाय थामहिनबा ए प्लास बि आ थामहिनबा ए जों बि जों मा खालामनो हायो मोनसे खामानिखौ सरि सानसेयाव मोनबा खामानि फोजोबनो हायो आरो ए आरो बि नि आखायाव खैथा खामानि दङ 60 खामानि दङ अब्ला लास्ट फिनिशिं आ बेयाव होदो नोंथांमोना बेखौ सिम्पल जे 60 डिवाइडेड 5 आ सोर ए आरो बि नि ओके 60 आ मा गासै खामानिया अब्ला बेवहाय एन्सारा मोनगोन बेसेबां 12 डेज क्लियार जादों बेसिम राइट एन्सारा जाहैबाय जोंनि ऑप्शन नंबर ए वेरी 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 इंपोर्टेंट फर्स्ट बे बिगिनिं जों आरोबाव मोजां कुइसन खालामगोन किन्तु बेनि थाखाय नोंथांमोना कर्सआवसो गासै जिनिसखौ मोनजोबगोन तो बेनि थाखाय नोंथांमोना सिम्पली जोंनि जा एप्स दङ बेखौ डाउनलोड खालामनाय नोंथांमोना बेवहाय पारचेज खालामनाय ओनलि मिनिमाम चार्ज मोनसे लाखिनानै दोननाय जादों जाहाथे बयबो बे कर्सखौ लानो हायो तो बेनि उनावहाय नोंथांमोनखौ मोनसे होमवर्क होनानै दोनबाय आं बेखौ होमवर्क खालामनानै नोंथांमोनखौ होमवर्क होदों ओके गोसोआव लाखि बेखौ जोंनि WhatsApp ग्रुप दङ बे WhatsApp ग्रुपआव नोंथांमोनखौ बयखौबो आं शेयार खालामनो थाखाय खावलायगोन 9387273818 नायनि नोंथांमोना बेसेबां सासेया फरायदों एज इट इज सेम वेआव ट्राय खालामबानो जाबाय बेखौबो सेम जागोन किन्तु बेवहाय मा होनना बुंबाय ए 45 डेज बि आ 60 डेज ओके सेम तो बिनि एलसीएम को लाबानो जाबाय 45 आरो 60 नि एलसीएम को लाबानो जाबाय नोंथांमोना सिम्पली तो 45 आरो जितुनिखि 60 बिनि एलसीएम को लाबानो जाबाय बिनि उनावहाय सेम दिहुनबानो जाबाय बेखौबो 9387273818 WhatsApp ग्रुप दङ जोंहा गाहायाव लिंक दङ बेवहाय थांनानै नोंथांमोना जइन जानानै जोंनो बे जितुनिखि नोंथांमोननो होमवर्क होदों बेखौ जोङो शेयार खालामबानो जाबाय जों नायगोन बेवहाय ओके क्लियार जादों तो लास्ट मोनसे खालामबावनानै होनि बे जाहैबाय ए कैन कंप्लीट ए वर्क इन 30 डेज तो ए आ मा नामदों 30 सानाव आरो बी आ मा नामदों 36 डेजआव आरो सी आ खैथा नामदों 45 डेजआव सिम्पल गोसोआव लाखि नोंथांमोना आवगायाव जाबादि खालामनानै होदों सिम्पल बे वेआवल' खालामबानो जाबाय ओके जेबो खामानि गैया बेवहाय जास्ट मा खालाम जे ए आ खैदिन नांगोन नामदों 30 बी आ खैदिन नांगोन नामदों 36 डेज सी आ सानबेसे नांगौ नामदों 45 डेज क्लियार तो बेनि माखौ लानांगौ जों दा जास्ट एलसीएम खौल' लादों एलसीएम खौ लाबाथाय नोंथांमोना बेवहाय मोनगोन 180 ओके एलसीएम खौ लादो बेखौ फोरोंबाय थालिया 30 36 45 ओके एलसीएम खौ ला 180 मोनगोन बेवहाय क्लियार जादों बेसिम तो बेनि उनावहाय जास्ट सिम्पल खामानि मोनसे दङ स्टेप मोनसे दङ बे मामोन जोंहा 30 आरो 180 खौ रानदो दानिया 180 30 0 0 3 जों 68 थामहिनबा बेसेबां मोनो बेवहाय 36 आरो 180 तो बेनि उनावहाय 180 डिवाइडेड बाय मा खालामगोन जों 36 खालामगोन तो बेखौ खालामोब्ला नोंथांमोना माजों थांगोन 5 सिम्पल 5 जाबाय
बेनि उनावहाय जों मोनबाय मा 180 डिवाइडेड बाय 45 बेखौ खालामदो बेखौ खालामब्ला नोंथांमोना 4 ओके बिनि एलसीएमआ बेसेबां जागोन 4 जोंनि कंडिशना मामोन जेब्ला इन हाउ मेनी डेज ए बी सी आ टुगेदार खामानिखौ फोजोबनो हायो नामदों थ' सिम्पल मा खालाम बेखौ दाजाबनानै हो 6 जों 4 जों बेसेबां जाबाय जोंहा 10 दाजाब 5 बेसेबां जागोन जोंहा 15 सिम्पल खोथा अब्ला जोंहा मोनसेल' खामानि दोङो जे गासै खामानिनिफ्राय जों सानसेयाव खैथा मावनो हायो 15टा अब्ला जोंहा ए आरो बी आरो सी आ ज' लोगो नांनानै खैथा खामानि मावनो हागोन only 12 days बेखौ राननानै होयोब्ला बेसेबां मोनगोन 12 अब्ला राइट आन्सार विल बी बी क्लियार जादों बेसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां नांलांदों डाउनलड खालामनानै ला एनिहाउ नोंथांमोना नांगोन जों बेवहाय जेसेबां हायो कर्स लन्च खालामबाय थागोन नोंथांमोना सिम्पली जोंखौ बुं मा आयदानि सोमोन्दै नोंथांमोनखौ नांगौ 9 10 8 11 12 गासैखौबो जों बेवहाय कर्सखौ लानानै फैगोन आरो कर्सनि सोमोन्दै माबाफोर जुदि गोबां मोनथिबावनो नांगौब्ला जोंनि हेल्पलाइन नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना WhatsApp ग्रुपआव जइन जानानै जोंजों कन्टेक्ट खालामनो हागोन आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां नांदों जोबथासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो थेंक इउ